बिथांमोननो माब्रै होयो बे बिथांमोननि खोथा किन्तु जोंनि थाखानाय एसटि बेनि जुगेदि जों जिखिनि सुबिदाफोरखौ मोनो भारत संबिधाना जोंनो एसटि हिसाबै जिखिनि सुबिदा होदों बे मोनसेबो खहा जानो मोननाय नङा आरो बिधान सभा बिसायख'थियाथ' फैगासिनो दङ आरो जों खोनानाय मथेबा मार्चआवनो जागोन आरो एप्रिल नङा मार्चआवनो जागोन आरो जिहेतु आं सिगाङावबो गेलेदों आं नैबे खेबावबो गेलेनायनि मोनसे सानबाय थादों आरो गेलेगोन आं उदालगुरि समस्तिनिफ्राय आंथ' सानो बे जेबो खहा लाबोनाय नङा मानो होनब्ला जोंहा पार्टियाव मोनसे डिसिसन लाखाबाय जे सोरनो मा होयो होआ बे आलादा खोथा किन्तु जोंनि थाखानाय जिथु एसटि बे सांबिधानिक भाबे जिखिनि जों सुबिदाखौ मोनदों जोङो रायजोआवनो जा नेसनेल लेभेलावनो जा बे जोंनिफ्राय मोनसेबो खहा जानो मोननाय नङा आरो माने बे जेरै दङ ओरैनो थानांगोन जुदि गभर्नमेन्टआ माबा मोनसे संबिधान संशोधन खालामनानै बिथांमोनखौ माबा मोनसे बेबस्था खालामोबा जोंहा बुंनांगौ जेबो गैया आरो सोरबा जाथिया गावनि मोन्थाइखौ आन्दलन खालामनायाव जों बेखौथ' बादा होनो हायाना दा बे सरकारनि दायित्व बिथांमोननो माब्रै होयो बे बिथांमोननि खोथा किन्तु जोंनि थाखानाय एसटि बेनि जुगेदि जों जिखिनि सुबिदाफोरखौ मोनो भारत संबिधाना जोंनो एसटि हिसाबै जिखिनि सुबिदा होदों बे मोनसेबो खहा जानो मोननाय नङा आरो जोंथ' सिगाङावबो बुंदोंमोन ना जों सिगाङावबो रायलायदों नाथाय जोंनि गेजेराव माने गोरोबलायिखायसो बेबायदि जाना थादोंना जों आसा खालामदों इयुननि समावबो रायलायनायावथ' जों रेडि दं रायलायगोन जों खौसे जानो हायोबाथ' मोजां बाथ्रा जोंहा बिटिसि मोनबाय एथ' आन्दलन खालामना मोनबाय बेखौ जों फोसाबनांगौ मोजां खालामनांगौ सरकारा गोबां सुबिदा होनो नागिरगासिनो दं बे सुबिदाफोरखौ जों लानांगौ जोंनि गेजेराव जुदि एना एनि जाना थायोबाथ' बे सुबिदाखौ जों मोननाय नङा जोंनि गेजेराव खौसेथि गैयाब्ला आरो खौसेथि थायोब्लानो जि एसटिनि जिथु गिनांगौ जानाय बे जेबो गिनांगौ जानाय नङा जों जुदि खौसे थायोब्ला दा जोंनि गेजेराव माने बेबायदिनो एना एनि जालायनायखायसो गुबुनाथ' एडभान्टेज लागोन ना बिदि नुयोबाथ' नङा होमबा? थिगानो दं।